खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे खुलुमबाय नोंथांमोनखौ गोबां दिननि उनाव लोगो मोनफिनबाय। खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे निउ ब्लग भिडिअआव बिहाइन्ड द सिन नोंथांमोनखौ दिन्थिनो नागिरदों। बेवहाय गोबाव जाथारबाय आंहा आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोननो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायाखै। माखासे प्रब्लेमनि थाखाय फैनो हायाखैमोन, माने गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायाखैमोन। माने आंहाबो बारा गोसो जायाखैमोन आरो बेबायदि भिडिअ खालामबाय थानो। ओमफ्राय मानो होनबा भिडिअखौ बारा मोजां नङा नालाय, जों मबाइलजोंसो भिडिअ खालामो नालाय, क्वालिटिया मोजां नङा। ओंखायनो आंहा बारा गोसो, मानोना आंहा बारा गोसोआव बारा भिडिअ खालामनो गोसो गैया। ओंखायनो भिडिअआ क्वालिटिया बेसे मोजां नङा, ओंखायनो बारा इन्ट्रेस्ट गैया जाबाय आरो। ओंखायनो आं भिडिअ खालामाखैमोन। ओमफ्राय लोगोफ्रा बेबायदिनो बुंबाय थायो आरो, थेवबो क्वालिटि गाज्रिबाबो खालामबाय थानो बेबायदिनो खालामबाय थानो गोसो जायो। ओमफ्राय बेबायदिनो खालामबाय आरो दिनै बेबायदिनो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय। थेवबो नाजालांबाय थागोन, भिडिअखौ नाजालांबाय थागोन, आंबो कन्टिनिउ होबाय थानो। नायनोसै, मबाइल गोदान लानोबो महात्मा गान्धी गैया नालाय, ओंखायनो मा खालायनो। क्वालिटि माब्ला जे नोंथांमोननो मोजाङै होनो हागोन आंबो सिन्था खालायगासिनो। बिदिनोसै आरो, मोजांबाबो गाज्रिबाबो नायलांबानो जाबाय, नोंथांमोनासो मोनथिसिगोन आरो। सरि नोंथांमोननो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायैनि थाखाय। मानोना गोबां फेमिलि जालांगासिनो, ओमफ्राय गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायाखै। ओंखायनो नोंथांमोननिसिम गुरै आरज गाबनानै, आं नोंथांनि खर' गंग्रायै आरज गाबनानै नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। बेबायदिनो आरो नायलांदो बिदिब्ला दिनैनि गोदान मोनसे ब्लग भिडिअखौ। मोजां मोनोब्ला शेयार खालायदो, लाइक खालायदो। मोजां नङाब्लाथाय मा बुंनो, बेदिनो आरो। साननैसो उनाव आरो सर्ट भिडिअखौ लाबोनो नाजागोन जोङो साननैसोनि उनाव। बयबो खामानियाव बिजि दङ नालाय मेम्बारफ्रा, ओंखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै। जुदि माब्लाबा समफ्रा मिलि जालायोब्ला लाबोनोसै सर्ट भिडिअफोरखौबो। एसे गोबाव गोबाव जागोन आरो दा आंना भिडिअ होनाया, ओंखायनो सरि बिखाना थाबाय। जेब्ला बयबो फ्रियाव थागोन ना, होमबानो जों डेलि लाबोनो नाजागोन आरो। बिदिब्ला दिनै भिडिअ खोनायलांदो। Go. Mama. Dewa tak mati. Masih kurang. Hei, betul ya, Bi? Alah. Bah. कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? 1 2 3 Jalan mereo. Oh, 1 2 3 go. Ini bener no. Dak. Go. Apa tak? Apa tak? Apa tak? Apa nak tak? Pama sabai. Ini next so far. Pai kau mana hai nak man. Dekon bana hen thin. Nah, kau mana yo? Pa phin bana mun. Yo far. Pa yo bala ma bana ni sih. Tela. Ini next so tam kita dong makan ai. De, ma kondo. Ada ni.
kini kan lipsing. Berbukut lahe-lahe. Oh, kini kan lipsing. Deh, ada kasih bawa kuning. Ini next kita lara periksa kan deh. Mama suka kan mata kayak bisa. Berapa sama? Buhut dini murau nungtaman kene konsep aku partai dunia takai jeng. Start खालामफिनबाय मा खालामबावगोन बिथिं नै लाखरा आमखौ हमना दंमोन लाखरा बिनो हाय कभार भिडिअ एक्टर लाखरा मुखौ हमना दंमोन ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है बे लाखरनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थानो थाया माबायदि मोनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर मोजां नांब्ला मोजां बा गाज्रि जायो कमेन्टआव अलमान खिन्थाब्लानो जाबाय ओमफ्राय दाना जोंना खानाया जासिगोन दामि खानाया चिकेन ललिपप चिकेन ललिपप ना मा पप जायो दाना मा जाहोसिगोन जोंनाव दामि दामि खानाखौ दाना जाहोदो मा लाबोदों nah mereka sah साले का खोपड़ी तोड़ खानाखौ जाहैनो जाया नोंलाय जाफैदो दामि खानाखौ दाना जोंनि नै दामि बेगफ्रा मा मा लाबोदों र' दोनथ'नोसै नोंथां ओमफ्राय नै ब्रेन्डेड माल कापुर गानि सलाफ्रा नै दामि जातफ्रा ओमफ्राय नै दामि जातफ्रा मा मा दं Iya, semua putri telan beko. Nah, jam-jamnya जोंना bisa मोजां नै. nah tapi kana mereka sah Nah, kana tayar, tindu. Omprai bido. Omprai जोंना नै. Omprai नै, kana tayar, जासिगोन. Kamu ini nanya cerita nih. Abang sini dia makan ini. Murah sang tes di buku dia no. Kan klien ini saya sudah belum. Nah, sama saya kami. Saya lah. Lebih. Mau berapa saya ini belum nih. Nomor kapan? sang suti live pak. Munja ini betul kok. Ini ke munja memang syuting karena munja baik. Ini live, ini gosu, ini teh hasuler, muriana sebenarnya best friend. Muriana sama best friend. Ini live, ini gosu. Ini live, cara ini live. Ini gosu, ini gerber, ini gosu, ini sos. Ini, coba dekat ini. Ariam. Yang mak, haru deh. Pakai tarik kan enggak? Ini. Masih tarik apa? Pakai tak. Isi kompor apa enggak? Nah, mereka saus aja lah. Nah, sudah sana orang ni. Tarik ni sana dulu. Mereka saus. Makanan tu ya? Iya, tet mau ditekan kanara. Amana, mau ditekan kanara. Cara berapa nih kan saya kata. Berapa? Sama sana. Sama mana? Coca-Cola. Konsum dulu aja, cepat. Baca kecil dulu. Coca-Cola. Ini serba pribadi. Serba heroin for jadi pandai lebih buat betul. Heroin dah. Ada juga betul. Yummy. Jangan air panas lah, ada tuntun. Allah. Coba
जाबायलै बा मना लानानै बहा थांनो नोंलाय बारा सुबिदा नुबाय नालाय औ दा न'आव थांसिगोन आरो बा जि दामि बेग लाना फैदों नोङो पियापि हय पियापि फियापि मा फियापि बेग बियो दामि जादे बहानिफ्राय लाना फैया नोंलाय जापाननिफ्रायसो लाना फैदों जापाननिफ्राय वाव औ भिडिअखौ मोजां नुयोब्ला कमेन्टआव लिरनानै हरब्लानो जाबाय माब्ला नांगौबा गाज्रि जादों ना हामा जादों लिरना हरब्लानो जाबाय कमेन्टआव नंगौ नामा जोंनोबो साबस्क्राइबनि जरुरत जाना दंना औ दा बर्तमान साबस्क्राइबा खम जाना दं नोंसोरनि हेल्पनि थाखायनि माने जोंखौ सापर्ट खालामनांगौ आरो एसे जेन मोजां कुवालिटि जोंबो जेन लाबोनो हायो नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो जोंबो एसे जौगालांनायाव एसे हेफाजाब मोनगोन आरो ना मा बुङो क्वालिटिया बारा मोजां नङा जेन सापर्ट खालामबाय थायो जोंबो जेन मोजां केमेरा लानो हायो बिदिनो नोंथांमोना जेन सापर्ट खालामबाय थायोबा नङा होनबा नंगौ बहुत दिननि उनाव मोनसे गोदान भिडिअ ओंखारबाय नायब्लानो जाबाय एसामिस सं कभार भिडिअ आरो डेलि लाबोनो नाजागोन मानोना टाइमखौनो मोना ना औ बिथांमोनानो नोंसोरनो बुंबाय थायो आरो क्वालिटि गाज्रिबाबो बुंबाय थायो बिसोरो मा होनो भिडिअ बानायनो जेबो नङा होननानै ओंखायनो आंबो दिनै खालामनो नाजाबाय आरो ओमफ्राय आंहाबो बारा गोसो गैलामोन आरो बिदिनो क्वालिटिनि थाखायनो एसे डाउन जाना दंमोन आङो मबाइल गोदान लानो हायाखै क्वालिटि बारा मोजां नङा बिदिनो आरो दाथ' मा डिएसएलआरनि जुग HD बेबायदिखौसो नायनो गोसो जायो ओमफ्राय मा खालायनो DSLR बायनो हाया नालाय जोंहाबो अलपमान फैसा थाखानि प्रब्लेम जादों नालाय थेवबो नायसाबदो आरो ना मा बुङो थेवबो अलपमान नायसाबदो साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव बेल आइकनखौ थुथारब्लासो अलपमान फंबायफोरखौ मोजां मोनगोन आरो ना फंबाय नङा फंबाय आदा आब' आबै गासिबो दं इयाव सरि बागरदोंमोन आङो सरि बुंहरलाय खनसेबाव सरि खोमा खालामदो आरो बिदिनोसै आरो सापर्ट खालामबाय थादो सापर्ट खालायबाय थादो थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों बाय